जेनेबा खनसे भाइरेल जाबाय ओमफ्राय आं बेफोरबायदि हमजागोन नामा? मा सानदों नोंसोर आंखौ आसामाव दं बायदि मोनदों नामा नोंसोरो? मा साननाय बेफोरबायदि होनबाय थादो ना थैजानो लुगैदों नामा नोंसोर आंखौ? नोंसोरनि दिन नंखाय माबायाव आं थैयाथ' मिथिबाय आंखौ बेफोरबायदि होनबाय थानो नाङा। लोगोफोर साननैसो सिगां भाइरेल जाना थांनाय जायखौ जोङो थास' बिबार होननानै गासिबो सिनायनो मोन्दोंमोन आरो मोनथिनो मोन्दोंमोन। दा फेसबुकआव बिनिनो गोबां दावराव जालायबाय। मोनसे भिडिअ शेयार जागासिनो बियो एसामिसनिसो जायो, माने आसामिस मानसिनि सानै लाइमोना बेबायदिनो हमजानाय गाज्रियै। दा सेम बेफोरबायदिनो नैबे सिस्टारजों मिलायो, माने थास' बिबार होननायजों सिस्टारजों मोदोमा माने फिगारफ्रा सेम आरोना बिनि सेहेराफोरा। नाथाय बेखौ गोबाङा थास' बिबार होननानै शेयार खालामगासिनो। बेनिफ्राय नैबे सिस्टारा मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ होदो, माने आं नङा होननानै। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमसो बुजि मोनगोन बे सिस्टारा नंमारगोना नंमारा, भिडिअआ सैथो नंगौना नङा। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमाव बुजि मोनगोन आरोना। स' गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। थेरा गोबायावनो बानायबाय दे दिनै भिडिअखौ, उपाय गैया, माने बेकग्राउन्डआ एसे लेथ्रा जाबाय। ओमफ्राय लोगोफोर माने नोंथांमोना सिनायगोना सिनाया कमेन्टआव खालामहरग्रो। थास' बिबारा सोरमोन, मा भाइरेल जादोंमोन, आङो बुंनांगौ जेबो खोथा गैला। बे सिस्टारानो फोरमायजोबगोन नैबे भिडिअनि गेजेराव। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन आरोना। आरो जायफोरा चेनेलाव गोदान अननानै थाबैनो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। मानो होनबा 50K साबस्क्राइब जानो थांगासिनो, बारा नांथारला आरोना, एकदम एसेल' नांगौ बुंजासिगोन। दा नोंथांमोना साबस्क्राइब सापर्ट खालामबासो जानांगोन आरोना। दा नायलांग्रोनोसै जों थौदो बे सिस्टारा मा बुंदो। माने बर' हारिनि गेजेराव बेफोरनोसै आरोना, माने सोरबा सासेया दाय मावबा सोरबा सासेखौ हमनाय, सोरबा सासेया माबा मोजां खामानि मावबा बेखौ माबा मोनसे गाज्रि बाख्नायनाय, बेनोसै जोंनि बर' हारिनि गेजेराव। दा नैबे सिस्टाराबो सिगांनो माबा मोनसे भाइरेल जादोंमोननो, दा बेखौ गासिबो बागरालासिनो माने गुबुनजों माने बेखौ बाथ्राखौ एरफाना होनाय बायदि जाबाय आरोना। नायलांग्रोनोसै जोङो सैथोना नंखाय। जाना थानांगोन नामा नोंसोरो? जेनेबा मालाय हाजारनि भिडिअ खालामनानै आंखौ मानो होबायदों नोंसोरो? जेनेबा आं नोंगोना मायो? जेनेबा मालायनि भिडिअखौ मानो आंखौ होननानै होगासिनो? नोंसोर आंनि बागै मा मिथिगौ नोंसोरो? आङो आसामाव गैयाना, आंखौ मानो बिदि होननानै होबायदों? आं नोङा नायो, आंखौ होननानै मानो कमेन्ट माने बायदों बेफोरबायदि? आं नोंबा बेलेग बाथ्रा ना, जेनेबा आंखौ नोङा नायो, आंखौ मानो बिदि होननानै होबायदों? आङो आंनि बयफ्रेन्डजों दं, मिथिबाय? आंखौ बेफोरबायदि होनबाय थानाङा। आं रावबो हारसा सेंग्राजों बेराया, जेबो खालामा, मिथिबाय? आरो आंखौ बिदि हमनो हानाय आं बेफोरबायदि रावनावबो बेराया। आरो आंना एसां बिदि गाहायनि अकात नङा, मिथिबाय? आंखौ बिदि होनबाय थानाङा, मिथिबाय? रावबो मोनफेराखै आंखौ, मिथिबाय? नोंसोर लोगोबो मोनफेराखै आंखौ जेबो। आंखौ बेबायदि नोंथांनि भिडिअखौ मोनबाय थाना, मिथिबाय? मा साननानै मा एंगेलजों नायना आंखौ होनबाय दं? बुहुमाव मानसिया एखे थानो जोबो नामा? माबायदि बाथ्रा बुंबाय थादों नोंसोरो? जेनेबा खनसे भाइरेल जाबाय ओमफ्राय आं बेफोरबायदि हमजागोन नामा? मा सानदों नोंसोर आंखौ आसामाव दं बायदि मोनदों नामा नोंसोरो? मा साननाय बेफोरबायदि होनबाय थादो ना थैजानो लुगैदों नामा नोंसोर आंखौ? नोंसोरनि दिन नंखाय माबायाव आं थैयाथ', मिथिबाय? आंखौ बेफोरबायदि होनबाय थानो नाङा। आंहा ससियेल मिडियाजों जेबो लोब्बा गैया, मिथिबाय? आं जास्ट भिडिअल' होयो। नोंथांनिखौ मोनदों। अब्ला बेनोसै भिडिअआ, नोंथांमोना नुखाबाय। माने बियो नङानो आरोना, बे सिस्टारा नङानो। सोरबा एसामिस होनो, माने गुबुन जायगायाव दोङोनो आरोना सिस्टारा, आसामाव गैयानो। दा अलरेडि बुंखाबाय। दे नङाबा नङासै आरोना, बेखौनो गोबां मानसिया दुखु लगायबाय थागोन, शेयार खालामबाय थागोन। बेखौ बिदि खालामनो नाङा। नंमारगौ बर' हारिया गोबां बेबायदिनो जाबोगासिनो। सोरखौबा भाइरेल खालामनांगौ, सोरखौबा खालामना होननानै गोबाङा जिउ गोमानो गोनां जायो आरोना। बिदिनो आं मोनसे बाथ्राखौ बुंनि, एदावनाय नंखाय बाथ्राखौ फंसे बाथ्रायावल' ट्रल खालामनो हायो मानसिखौ, बियो सैथो बाथ्राखौ खालामनो हायो। नाथाय नंखाय बुंनाय एबा सोरखौबा फानि खालामनाय सानफ्रोमबो नङा दै। बेखौ सोरनिबा गोसोआव, सोरनिबा लाइफआव बे नंखाय बाथ्रायानो एबा बै नोङो सोरखौबा नंखाय बुंनायानो सानसे समायाव मानसिखौ लाइफआव खैफोद लाबोनो हागोन। बेनिखायनो रावखौबो माने नंखायखौ एबा थगायनायखौ सानफ्रोमबो खालामना। मोनसे टाइमाव थगायजागोन, मोनसे टाइमाव ट्रल खालामजागोन, नाथाय बेफोरबायदि गाज्रि सन्देगाव रावखौबो खालामनो नाङा आरोना। दा नैबे सिस्टारा नङानो, दा नङाबा नङासै आरोना। मा बुंबावनो, नोंथांमोनानो मिथिखायो, गावनो नङा होनना बुंखाबाय। आरो मा बुंबावनो, बे सिस्टाराबो एसे गोरोन्थि बायदि जाहैबाय। दा नङा दे, सिगां गोरोन्थि मावदोंमोन बेयो।
दा जानांगौ सिस्टारा एसे बुजि मोनबाय सिगाङो मोनसे भुलाव मावफ्लांदोंमोन खामानिखौ दा एसे बुजिनाय जाबाय दा रावबो गाज्रि मोननो नांला मोनसे खामानिखौनो एबा मोनसे दायनिगिरि मावनायखौनो गोसोआव लानानै सोरबा रावखौबो लाइफआव दुखु होबाय थानो नांला जि जाबाय आरोना लाइफआ माबा माने गोरोन्थिया बयहाबो जायो सानसे समाव गोरोन्थि बयहाबो जायो नोंबो जायो आंनाबो गोरोन्थि जायो सानसे समाव बेनिखायनो गासिबो मिलायलायनानै थानो नांगौ आरोना दा नैबे सिस्टारा नङानो आसामिसनो माने बेखौ भाइराल खालामदों माने थास' बिबारा आरो गोदान एपिसड ओंखारलायबाय माबालायबाय कमेन्टफोरावबो बेनिफ्राय भिडिअखौबो शेयार खालामनो गासिबो दा सिस्टारा गाबलायलायदों आं नङा माबा नङा होननानै सिगाङाव आङो भाइराल जादोंमोन नंगौ दा नैबे मोनसे आं नङा आसामिससो होनना बुंदों आरोना दा नंला आरोना बियो दा नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहरदो कनफिउज जादोंबा बे थास' बिबार ना आसामिस नोंथांमोना नैबे कमेन्टनि गेजेराव फोरमायहरजागोन आरोना आरो जों सेंग्राफोरनिफ्राय बेनो मोनसे खावलायनाय सिस्टारनिसिम मानो होनोबा बे सिस्टारा सिगां जि खामानि मावबाय माने भुलाव मावबाय जानांगौ गाज्रि मावबाय जानांगौ दा जोंनिफ्राय बेनो गासैनिफ्राय जे बेफोर खामानिखौ मावनो नांला आरोना आरो नोंथाङा मावदोथाय मावदो नाथाय बेफोर माने मा भाइराल ओंखारदों आंबोथ' नुवाखै माने भाइराल ओंखारदों होनदों आरोना बेफोरखौ जानला मानला हेंगारनो नाङामोन आरोना जे जोंहा उन्दै गिदिर नुनाय जायो नायनाय जायो गावनि बिमा बिफा गावनि फेमिलि गासिबो नुनाय जायो दा बिमा बिफाया नुनो गोनांबाथ' बियो जोबोद गाज्रि जागोन गावनि बिमा बिफानि गन्थंखौ हानाय बायदि जागोन बेनिखायनो एसे बुजि सिस्टार नोंथांमोना लिरनाय फरायनाय दोङो एसे बुजिनांगौ आरोना दानि जुगावथ' रावबो जाम्बा जाम्बि गैला फरायै बेनिखायनो एसे बुजिनांगौ माने गिदिर उन्दैखौबो एसे साननानै थानांगौ आरोना दा बेनोसै नोंथांमोना शेयार खालामलायदो भिडिअखौ नैबे सिस्टार नङा होननानै सिस्टारा अलरेडि नङा होनखाबाय आरोना आरो सेंग्राफोरा दे एदावनो नांला आरोना बे सिस्टारखौ मानो होनोबा बांद्राय एदावबाबो माने फाल्टुआ फाल्टु जाबाय थाया मा टाइमाव मा जायो बुंनो हाया दा बे सिस्टारा माबा मोनसे एक्सन लानो गोनांबा बेबायदिनो गाज्रि जालांनो खोथाया बेनिखायनो सेंग्राफोरखौ बुंदो माने सोरबा माबानाङा होनना आं फेसबुकाव सासे मानसिखौ नुदों माने बिनि डाइरेक्टलि नाम लानानै भिडिअखौ टाइटेलाव नाम लानानै लिरनानै माने शेयार खालामना होदों आरोना बेखौ नुदों आङो ओमफ्राय डाइरेक्टलि सिस्टारा फैनानै ससियेल मिडियायाव भिडिअ बानायनानै बुंखादों आरोना बे आं नङा माबा नङा होननानै दा सेंग्राफोरखौ बुंदो बिदि जरायबाय थानांला आरोना नोंसोरबो सिख्ला मोजां नुनानै एदावबाय थादों आरोना आरो आङो जास्ट आपडेट होनाय जाबाय नोंथांमोना रावबो गाज्रि मोननो नांला माने नैबे भिडिअखौ लानानै रावबो हेट कमेन्ट खालामनो नांला आरोना थाबैनो साबस्क्राइब खालामनो होदो दे आरो आङो बुंबाय थाबैनो साबस्क्राइब खालामनो दा बेनोसै नोंथांमोना शेयार खालामलायदो भिडिअखौ नैबे सिस्टार नङा होननानै अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय